जाय आंनिख्रुइ साबसिन नों बेजोंनो थांदो। जाय आंनिख्रुइ बांसिन मोजां नों बेजोंनो थां। आंनि आखायाव नोंनो होनो थाखाय ना थाखा फैसा ना रां रुफा जेबो गैया। गोथार मोजां मोननायनि अनगा आंनाव जेबो गैया। आं नोंनि नांनायखौ सुफुंनो हानाय नङा। निमाहा हो। आं बे सोमोन्दोखौ आवगायलांनो हानाय नंला आरो आं सासे निखाट जानो गैयि सुबुं मोजां मोननायनि अनगा नोंनो जेबो होनो हानाय नङा। नों थांदो। आं साननानै लागोन थारैनो नोंनि आंनि गोथार मोजां मोनज्लायनाया सिमांसोमोन।